जोंनि बे प्रेस मोननायनि थांखियानो जाबाय जोङो आगोल इउपिपिएलनि 5 बोसोर सरकार थानाय समाव जोङो मुख्लंफोरखौ मान होनो रोङासै आरो मुख्लंफोरनि मोननांगौ मोनथाय जि 5 लाख अनसुंथाइ बेखौ बिथांमोना होफुंनाय जायासै। बिनि थाखाय जों बाक्सा आरो तामुलपुर जिल्ला मुख्लं नखरारि आफादा मोनसे सावरायनायनि गेजेरजों मोनसे थांखि लानाय जायो जे दा फैबाय थानाय एसेम्बलि इलेक्सनाव जोंनि एनडिएनि बिजाथि बाक्सा जिल्लानिफ्राय मनेस्वर ब्रह्म बिथांखौ नांगोलनि सबियाव सावगारियाव भट होनानै देरहासार होनो थाखाय थांखि लाबाय आरो तामुलपुर जिल्ला मुख्लंआरि नखरारि आफादनिफ्राय जोंहा एनडिएनि बिजाथि बिश्वजित दैमारि सार बिथांखौ माने बिबारनि सावगारियाव भट होनानै देरहासार खालामनो थाखाय जोंनि मुख्लंआरि नखरारि आफादा सावरायलायनायनि गेजेरजों मोनसे थांखि लानाय जादों। बेनिखायनो दिनै जोङो बाक्सा आरो तामुलपुर जिल्ला मुख्लंआरि नखरारि आफादा दिनैनिफ्राय जोङो नैबे बाक्सा जिल्लानि गासै मुख्लं नखरारिया सावरायलायनायनि गेजेरजों जोङो बिपिएफखौ सापर्ट होनो थाखाय आवगायबोनाय जादों। जोंहा माने 100% फोथायनाय दङ माने बिथांमोना आगोलबो जि 17 बोसोर सरकार दङमोन बिथांमोना बे समावबो मुख्लंफोरनो एसेब्लाबो अनसुंथाइ होदों। बिनि थाखाय जोंहा दा बाक्सा आरो तामुलपुर जिल्ला मुख्लं नखरारि आफादा जोंहा बिपिएफ सरकारनि सायाव फोथायनाय दङ आरो बिथांमोना सुस्रांनानै होगोन। जों एसे आगोलबो जोंहा दा सोलिबाय थानाय बिटिसिनि चिफ हाग्रामा सार बिथांखौ जों लोगो हमखांबाय। बिथाङा मावफुंगोन होननानै जोंनो खोथा होदों। बिनि थाखायनो जों दिनै खौसे जानानै बिपिएफ सरकार माबाखौ हान्जाखौ सापर्ट होनो थाखाय आवगायबोदों। नैबे बाथ्राखौ फोरमायनो सानदोंदि जोंहा इउपिपिएल सरकारा 5 बोसोर थानाय समाव जोङो प्रमद सार चिफआ ओरैबायदि माने मुख्लंफोरखौ रेसपन्ड होनो रोङासै। जोंखौ माने फुंनि 5 रिंगायाव लेंहरनानै माने मोनानि 5 रिंगासिम नेहोदों माने रेसपन्ड होआखै जोंजों सावरायाखै माने जोंखौ रेसपन्ड होआखै। बिनि थाखायनो जोङो माने इउपिपिएल सरकारखौ गाज्रि मोनदों आरो मानोना बिथाङा गिदिर मिटिंफोराव माने मोजां लेक्सार होनानै माने मुख्लंफोरनि जि मोननांगौ अनसुंथाइ बेखौ जों होगासिनो दं होननानै बिथांमोना बुङो। नाथाय गावगायनि समाव जों गावगायनि न'खराव थाङोब्ला गावगायनि एपइन्टमेन्ट होनानै जोंखौ लेंहरनानै जों नों सावराया। बिनि थाखायनो जोङो बिथांखौ गाज्रि मोननाय जादों आरो मुख्लंआरि नखरारि आफादनिफ्राय।